खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिधानसभा बिसायख'थिनि जावलिया बारा दासान्दि जेरैथिंबो बारगासिनो दङ। बबेबा दोलोआव बिजाथिखौ लानानै दावराव दावसि बुफाय बुसि खालामनायाबो दासान्दि सोलिगासिनो दङ। बेनि गेजेराव 20 नं बिजनि बिधानसभा बियाबाव कंग्रेस दोलोआ दोलोनिफ्राय बिजाथि फसङिखौ लानानै दोलोनि गोबां सोद्रोमाफ्रा बेनि हेंथायै थुरिबारि आरो सुबाइजार ब्लक कंग्रेसनि मावखुलिखौ सिफायनानै सोरलां बोरलां खालामदों। बे बुफाय बुसि खालामनाय समाव मावखुलिनि न' सिंनि वालाव जुबिननि सावगारि थाबनानै दोननायखौ असनमान खालामनायनि थाखाय सासे कंग्रेसनि सोद्रोमाखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। बेखौ लानानै बे जाथायनि दायनिगिरिया खौरां बिजोंनि गेजेरजों गावखौ निमाहा होनो थाखाय खावलायदोंमोन। गाग्लोबनाय सुबुङा मिथिहोनाय बादिब्ला गाव जुबिन गार्गनि सावगारिखौ असनमान खालामनो होननानै खालामाखैमोन, नाथाय मावखुलिनि सिङाव रागा जोंखांनानै सियार बुफाय बुसि खालामनायावनो गोरोन्थियावसो बेबादि जादों होननानै फोरमायथिदों। बे जाथायनि दायाव हमजानाय सुबुंखौ साइदुल्ला सिकदार होननानै मिथिनो मोननाय जादों। बांलादेशआव गंसे रेलगारि आरो दावबायारिफोर गाखोनाय बास गारिजों सौग्रावलायनायनि जाहोनाव बास गारियाव गाखोनाय गासै सा 12 दावबायारिफोरा जिउ खहा जादों। बे जिउ खहा जानायफोरनि मादाव सा 7 हौवाफोर आरो सा 3 आइजोफोरमोन। बेनि अनगायैबो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव गासै सा 20 दावबायारिफोरा गोब्राब जोखोम जादों। जाब्रबथाय जानायनि उनाव बासाव थानाय जाब्रबथाय जानाय सुबुंफोरखौ दिहुननानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बांलादेशनि कुमिल्ला पदुजार बाजारनि रेल क्रसिंआव जादों बे गेदेर जाब्रबथाया। बोसोरनि खुंजानाय बयनिबो बर' सुबुंफोरनि आंगो खुंजानो गोनां बावखुंग्रि फोरबोनि खालारखौ फोसावबाय खुंफुं आफादा। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बादिनो देग्लायबो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनो थाखाय साखाफारा जादों। फैगौ एप्रिल दाननि 12 खालारनिफ्राय जागायजेननानै 13 आरो 14 सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन होननानै फोरमायथिदों खुंफुं आफादनि मासिगिरि आरो एमसिएलए दनेस्वर गयारिया। दोलोनिनो गोबां दैदेनगिरिफ्रा बिजाथि फसंजायैनि थाखाय दुखु मोननानै दोलो एंगारनायखौ नुनो मोननाय जादों। सोरबाबा इउपिपिएल सोरबाबा पिपिएफ हान्जानिफ्राय टिकेट मोनैनि थाखाय दोलो एंगारदों गोबां दैदेनगिरिफ्रा। बेखौ लानानैनो टिकेट दाबिदार बिजाथिफोरनो इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट होनो हायैनि थाखाय निमाहा बिदों इउपिपिएलनि बिजाथि महरै फसंजानाय राजु नार्जारि बिथाङा दोलोनि टिकेट मोनै बिजाथिफोरखौ बिसायख'थियाव देरहानानै सोरखार दानो हाबफैनोब्ला टिकेट मोनैफोरखौ हानजाया गुबुन गुबुन मासियाव थिसननायनि खाबु खालामनानै होगोन होननानै फोरमायथिदों। बिथांमोना टिकेट मोननो हायाखैब्लाबो जों बिथांमोननो मोनसे समाव बिथांमोननियाबो सम फैगोन, बेखौ लानानै गोसो बायनो नाङा आरो बयहाबो गाव गावनि लुबैनाय बादि बिसायख'थि गेलेनो हाया। दोलोआव गोबां दैदेनगिरिफोर थायो, बेखायनो बिथांमोननो जों टिकेट होनो हायाखैब्लाबो गुबुन सुबिदा खालामना होगोन होननानै बुंथिदों दोलोनिनो बिजाथि राजुकुमार नार्जारि बिथाङा। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां आलफा उदखारिया गाग्लोबनायनि सन्देह। जागुननि पुलिस कामान्ड केम्पआव मैया हरनि 2:10 रिंगासो समाव गिख्रंथावै गाग्लोबदों। खौरां मोननाय बादिब्ला तिनिसुकिया जिल्लानि जागुनाव हरनि 2 रिंगासो समाव आसाम पुलिस कामान्ड केम्पआव सन्देह खालामजाथाव उदां आलफानि गाग्लोबनायाव 4 आसाम पुलिस कामान्डफोरा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय कामान्डफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला केम्पआव खमैबो 5 आरपिजि गुलि गावदों, जायनि गेजेराव 4आ न'नि सिङाव बेफ्रुदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां खहा जादों। बे गाग्लोबनायनि आन्दोआव आलफा उदांनि सा 7 सोद्रोमानि हान्जा दङ होननानै सन्देह खालामदों। बिधानसभा बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा गोबां सोलाय सोल' जानायखौ नुनो मोननाय जादों। मैया चिरां जिल्लानि बिजनि सुबाइजार बिटिसि बियाबनि बारग' एमसिएलए प्रभात बसुमतारी आरो क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरगांव बिटिसि बियाबनि बारग' एमसिएलए राजिब ब्रह्म बांगाला बिजेपि दोलोनिफ्राय रिजाइन होबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला राजिब ब्रह्म बांगाला 4 नं बावखुंग्रि बिधानसभा बियाबाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जादों होननानै खौरां मोननाय जादों। बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै इउपिपिएल दोलोआ चिरां जिल्लानि सदर काजलगावआव 19 नं सिडली बिधानसभा बियाबनि बिसायख'थि फोसावदिं मावख' बेखेवबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव एमपि जयन्त बसुमतारी, रायजो सभानि एमपि रेनग्रा नार्जारि आरो दोलोनिनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे थिग नङा। जोंनि बर'फ्रा 5,000निबो बांसिन सुबुं मुंख्लं जानायनि उनाव हाजार मानसिया जेल जानायनि उनाव जों बयबो गावनि फरायनाय नागारनानै मावनाय दांनाय नागारनानै आन्दलन खालामनानै बिएसि सोरजिदों, बिटिसि सोरजिदों, बिटिआर सोरजिदों। दा बे मोनथाम सुक्तिनि गेजेरजों जों बर'फ्रा मोनसे जांख्लासिम सौफैदों। बेसिमाव जोंनि खुनु बर' दैदेनगिरिया गावनि न'खरखौ दावखोहोनाय, गावनि न'खरखौ थुखोनाय, गावनि न'खरखौल' नायनाय, बेखौ जोङो नजिरजों नुफेराखैमोन। एबार जों नुबाय गावनि न'खरनिनो बिबनां, गावनिनो अनजालि बिसि,
आरो जों खोनादों आरो गावनिनो न'खरनि सोरखौबा आरो देनां माबा मोनसे खालामहैनो नागिरदों होननानै दा बे जिनिसा न'खर बादा परियाल केन्द्रिक राजनितिया मोजां नङा आरो बर' हारिया बेफोर जिनिसखौ रेजेक्ट खालामनाया मोजां सोरबा सासेखौ हिंसानानै बुंनाय बाथ्रा नङा बियो बिथांनि राजखान्थि इयुना गोजों जाथों मोजां जाथों जों बेखौ हास्थायो खिन्थु बिनि ओंथिया बे नङा जे आंनि न'खरखौसो आं दावखोहोनाय राजखान्थियाव बे जिनिस नङा जों बायदि गरिब न'खरनि जों बायदि हालुवा न'खरनि लाइमोनफ्राबो सुजुग मोननांगौ खनसेबाबो जोङो रायजोखौ प्रतिनिधित्व खालामनानै रायजोखौ सेवा खालामनो सुजुग मोननांगौ दा जुदि जोंनावबो इउपि बिहारफोर बायदि परियाल केन्द्रिक राजनितिया आरम्भ जाबायब्ला जोंनि बड'लेण्डनि इयुना बारा मोजां नङा आरो जोंहा जे आद्रा सिमांफोर दं बे सिमांफोरखौ जों जाफुंहोनो हानाय नङा